बुबागरा प्रदुत किशोर देबरमाना महाराजा ताहन्दी हनै हास्तेनि सीएम डॉक्टर मानिक साहा सामानि पाति मुंगनो बेलाय साजामानि कक्षाका तिरप्रामथनि ब्रिबेडेक TWF मथा सांग्रंशाला राजाखरा आगुलनि TEF तांनगो काइसा कक्थुम पान्दा खलायै हास्तेनि सीएम डॉक्टर मानिक साहा बिनि अककनो रसावैना हारिया हनके बिनि नक बसकांगो एबा सेक्रेटारियेट बसकांगो दारनावा आचुकनाय हनै दामरक मुंगरखा TWF नि हास्ते तांफांजोक MLA स्वप्ना देबबर्मा लाई थांनाय 22 मे सालमारिव चोरेला मोखलाइजाक हास्ते BJP नि एक्जिक्यूटिव मीटिंग हास्तेनि मंत्री अकरा डॉक्टर मानिक साहा बुबाग्रा प्रदुत किशोर देबरमानो महाराजा ताहन्दी हनै कक सामानि पाति मुंगनो तयै हास्ते गनांगै चिंजाक ताबु खरजलाय पार्टी मुंगनो शेजावै स्रांसालो ताकारजला हातिव हास्तेनि मंत्री अकरानो गो बैक डॉक्टर मानिक साहा हनै खादुमानि रेडी खलाइजाक मानि लगी लगी डॉक्टर मानिक साहानि मांगाया सगै खादुमानि फुनुकलाइमानि आमसानि लुकुरक आबो हाइकेनो स्रांसालो काइसा कक्थुम पान्दा खलायै हास्तेनि सीएम डॉक्टर मानिक साहा लुकुरकनि थानि नाकार सानथं हनै सानमुंति सामानि काउन्सिल अफ त्रिपुरा हदानि प्रेसिडेंट जुगेन्द्र देबबर्मा आबोनि यागुलो सांग्रंशालो हायनो हाय राजाखरा आगुलिनि TEF तांनगो काइसा कक्थुम पान्दा खलायै बुबाग्रा प्रदुत किशोर देबरमानो महाराजा ताहन्दी हनै हास्तेनि सीएम डॉक्टर मानिक साहा सामानि पाति मुंगनो बेलाय साजामानि कक्षाका तिरप्रामथनि ब्रिबेडेक TWF कक्थुम पान्दाव TWF नि हास्ते तांफांजोक MLA स्वप्ना देबबर्मा साखा बेलायवाना मासिंसा त्रिपुरा मुख्यमंत्रीनि कग्रक मुख्यमंत्रीनि सामुं तामो अंगनानि नां आबोनो से सायमाया खबो महाराजा प्रदुत किशोर आसाइमानि से महाराजा बिनि थैयो महाराजानि थै दंग फियाबा मानिक साहा हनके बांलादेशनि थै बायसा आसायो हनै हास्तेनि सीएम डॉक्टर मानिक साहा बिनि अककनो रसावैना हारिया हनके बिनि नक बसकांगो एबा सेक्रेटारियेट बसकांगो दारनावा आचंनाय हनै दामरक मुंगरखा TWF नि हास्ते तांफांजोक MLA स्वप्ना देबबर्मा चिनी त्रिपुरानि माननीय मुख्यमंत्री कक सामानिनो जों बेलायखे TWF रक जोंआबो जाजाग्लिया बेलायखे सेलेंगो अबनो तुइनो तिनि नर मीडिया रवनो जों मारिथा अकक सानानि बागै बेलायखे वाना मासिसा त्रिपुरा राज्यनि मुख्यमंत्रीनि जे कथाबार्तार मुख्यमंत्रीनि सामुं तामुंनानि नाम मुख्यमंत्री ब तामकक सानानि नाम खरकसा मुख्यमंत्री दायित्व मानजा त्रिपुरा राज्यनि राजा हाय त्रिपुरा राज्यनि सेरा मंत्री गो त्रिपुरा राज्यनो नायकलनाय त्रिपुरा राज्यनि बरकनो नायकलनाय त्रिपुरा राज्यआव जाहाते गुणगल सृष्टि तांथुं शांति सम्पूर्ण भावे तंथुन अबरकनो नायकल तंनाय जे मुख्यमंत्री अनेक मुख्यमंत्री नुखा फियाबा BJP IPF नि मुख्यमंत्री अबो 2023 नि मुख्यमंत्री नुखा बेलायखे आलगा खाय नुखा बेलायखे जुदा खाय नुखा तिनि मुख्यमंत्री सानानो थांखांगाय मुख्यमंत्री ब राजानो तिनि महाराजा ताहिन्दी हिनि सामानि महाराजिनि कक्रो सानानो थांखांगाय अब इतिहास दं ब अ मुख्यमंत्री महाराजा ताहिन्दी हिमानि आबो तांगि हिनगना नाकि तिनि महाराजानि इतिहास नो ब सकमरना दा मुचुन बा सकमरना दा नायखना सकमरना फासिं दा ब उद्देश्य दा कक साकना आरो तिनि वानसुकमानि फायो फियाबा महाराजानो कक सानानो थाखाय 186 नम्बर राजा तिनि महाराजा प्रदुत विक्रम किशोर मानिक देबबर्मा बनो महाराजा ताहिन्दी हिमानि ब आसाइमासे महाराजा बिन थैसे महाराजानि थै ब अमहायके आजायो तिनि अरब तिनि माननीय मुख्यमंत्री कङ साना थागा हंकाय ब माहायके आजाय हंकाय ब बिनि बुदय बिनि वानसुकमानि बुदय बांलादेशनि थै दं होना बिनि वानसुकमानि बांलादेशनि थै दं बुबाग्रा आजायमा हंके राजानि थै बे आजायो तिनि मानिक चिनी मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री मानिक साहा डॉक्टर मानिक साहा ब आचायमा हंकाय बांलादेशनि थैबे आजायो ब आबोनि बागैनो त्रिपुरा राज्यनि इतिहास न बसिया त्रिपुरा राज्यनि जे कक न बसिया त्रिपुरा राज्यनि जे 186 नम्बर राजा बंखा ठीक न माजार एग्रीमेंट उमानि परे भारत बाय माजार एग्रीमेंट उमानि परे और वो माजार एग्रीमेंट अमहायकिनि सैजागै दंगो जे राजानि जे वंशर जे राजानि रॉयल फैमिली न राजा हायकिनो बरम मारिनाय बुबाग्रा हिसाबै मारिनाय अमहायकिनो एग्रीमेंट दंगो ठीक न और वो गणतंत्र नीति रायदाबानि चलिनाय फियाबा बरम रिजार्व थानी हिंका राजा हायकिनो बरम मारिनाय अमहाय खलायै जदि एग्रीमेंट खायजाक दंगाय
bo o itihas no saimanya tamni himale bo Bangladesh ni thuibe krungjak Kokthum Pandawa TWF ni haste tangphangjak MLA Shopna Deborma no karibo manjakha TWF ni advisory chairman Pavitra Bokti Jomatia working president Monihar Deborma tangphangjak Budulokhi Deborma Shormila Deborma ati Jomatia Inati Tripura Rita Deborma akosong Rajakhor Agulini Simikri Sanoni Kokthum Chini Khorang